Hi लोगोफोर गुड मर्निं खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायफिनबाय स' जोङो दा नै शुटिं खालामनो फैदों लोगोफोर बैथिं दं बावला देलायगासिनो बेनि उनाव स' लोगोफोर नोंथांमोना कुवालिटिखौ खोन्था दिनै बोरै नुदों माने मबाइलखौ चेन्ज खालामबाय आङो नोंथांमोना बुंबाय थादोंमोन नालाय जोंहा दा कुवालिटिखौ चेन्ज खालाम कुवालिटिखौ एसे बेटार खालाम होननानै स' बेनि थाखायनो आं गोदान फन लाबाय स' गोदान फनजों नै शुट खालामगासिनो स' नोंथांमोना खोथायानो नांथाराखै माथो नांबाय थादो लोगोफोर नांदों माथो फोथा हनै बावला केरेक्टारनि फोथा फोनगासिनो नै स' दिनै आंनि केरेक्टारानो मोनथाम लोगोफोर नायनोसै हाजोबगोन ना हाजोबा दिनै कमप्लिट खालामनो शुटिंखौ नाजाथारगोन कमप्लिट खालामनो लकेसना नै जों एसे माने चेन्ज खालामदों आरो लकेसनखौ दिनै जोंनि गामिनि एसे गोजानाव फैदों खालामनो रेडि हम नहीं चलेंगे छोड़ेंगे हम मगर कभी साथ ना छोड़ेंगे ये दोस्ती हम नहीं चलेंगे छोड़ेंगे हम मगर कभी साथ ना छोड़ेंगे 교정하고 여기 이름이 뭐라? 리오 응 후이 예, 나안돼. 이 집안 가람 그냥 안 가람 이 집안 지금 그냥 하는 거 농다 갈리방 니.นี่ข้าไหนจีบนัวมาโน้มเด้อจีบนัวจีเดี๋ยวเขามาเจอเขาเลยข้าเลยกุนนังอ่ะหลังแบบกูเลยกูอะไรกูนังกูไม่รู้นะให้เขา लोगोफोर बाम्बुला आरो बावलानि केरेक्टारा जोबसिगोन बे मोनसे सिना बेनि उनाव जायला खालामगोन जायलानि उनाव आरो दङ मोनसे इन्टारेस्टिं केरेक्टार नोंथांमोना नुबाय थागोन सारप्राइज जाय सिनायो कमेन्ट हरबानो जाबाय औ सरप्राइज नामा बाबुला सिनायगोन सिनायाथाय बे मोनसे केरेक्टारखौ Hey Miss Shakira बाहाय मोखांखौ फोननांगोन फोलाय बोखारफ्लांनाय जानो हागोन আহি থাক আপোনালোকে দা ৰেডি একচন সোৰবা মানসি ফিটিং বেছনাউন সোংনিছি আং এক্সকিউজ মি আন্টি মই গাওজেংগৰৰ ঘৰটো বিচাৰি আহিছিলো কোনফালে হয় মই এটা নাজানো কোনফালে হয় আপোনালোকে জানা নেকি নাজানো ও কো ওই কি আকৌ সেট দে रावबोआनो मिथिया गामि गालायाव फैनानै आं बोरैबासो मोनफैबाय गुड आफ्टरनुन लोगोफोर दिनै जों बाम्बुला शुटिंआवहाय आंना निउ केरेक्टार ओमफ्राय आं दिनै लन्डननि सिख्ला जागोन गामियाव फैनाय आलासि जानो मादैमोननि न'आव गावजेंमोननि न'आव ओमफ्राय नै बाम्बुला आंनि केरेक्टारखौ माबायदि बानायखो दिनै लुगानो सोलायजोब्बाय मानसिफ्रा मिनिसिगोन आंखौ नायनानै गासिखौबो नायगोन होननानै आसा खालामबाय Yes ready action Wow, so handsome. Oh my God, I like you here. I'm Shakira I'm from London सोर जाखो नोंलाय हा मा ड्रेस गाननाय जाखो बियो आरो मा खानायाबो थख्लिख्लिसो दे बुं दे रेडि एक्सन दे नामिनाเลยอ่ะ मिन्नामोनबो इगावनो हायाखै इयो न'नो खनसे मिनिबाय ना दे रेडि एक्सन ओं दे थाखादो खामबाय थांखो दे सोर जाखो नोंलाय हा मा ड्रेस गाननाय जाखो बियो मा ड्रेस गाननाय जाखो आरो मा खानायाबो थख्लिख्लि बहानि नों This is my style. This is my fashion. I like your curly hair. You are so handsome. Yes, I'm very handsome. Yes. सोर जाखो नोङो मा मुं नोंना हा My name is Shakira. I'm from London.
my god. By the way, what's your name, Mr. Hansen? Oh, ang sasanggan ng ka. BDC sa limbalan daw nito. By the way. By the way. By the way. What's your Pronounce sa name? laleang niya. Đây. Jangan ada lagi mereka. Làm cái Tim nào? mulai, tim mulai. Vậy thôi. Ok vậy thôi. Ready, action. Ro, ang BDC sa limbalan. Oh, unahin pa sa kanan. Kedalan nama. Dela. Ready, action. London BDC sa limbalan kana ya. Oh. By the way, what's your name, mister? Oh, my name is Mr. Zaila Busumutari. I am the most famous and intelligent teacher in the village. Oh my god. Ang English girl, Binana. Oh, you don't call me Banana. You can call me Saki. Manina, Uncle London boy po onani Saki nani kapsri. Lalu nang labas na tayo. Lagu for niya Miss Shakira. Bambula. Shakira mana teman title ka? Shakira Baglari. Oh title ka bunga sunto eh. Baglari. Title bunga kiman. Miss Shakira loan beta beta. Shakira loan beta. Action. Saja, apa dia? Ready? Ready, action. Sudah gila ni mak. Kau coba. Enggak nih, kenapa? Nah, dia lagi per location kau zas samai datang. Zai gaya. Bambula Mauji dene shoot kalam tre ne day mayau. Bai kau jenga paran zubai. Kau sing rasa baik lagi per. Coba. Logofer. नोंसोरो नायनानै जोंखौ सिनायगोन सिनाया सिनाया दा दे जोंना केरेक्टाराव हाबबाथाय आलादा जायो मेकआपफ्रा ओमफ्राय मोगथाङाव सिनायगोन सिनाया खोन्थादे कमेन्टफोराव दे बाय एक्सन Ayo boleh dukikan ang jenis be cibang le sadai mayang. Gujang bla ber dukikan hang dini ba. Gal thala. Cibang ka bo niu na ang dini dukin pidang. Dukin ang ganang dini. Dile thababa. Dukikan ang dani nung ba? Ayo, kita saya cuma Pasal aku orang bani, kita mau. Otak gua batin dukikan ang dani. Hanggang kita, pada hai kona. Ma khalam nung ya, ha? Ma khalam dang. Eh, kata. Mami. Ai đây. Ayo, balik thằng đang lại lại. Ayo. Ai đây. Tapi yang mau pulang dukin kan mau datang udah pulang dah. Dia dukin apa ya? Balik kita balik.
स' लोगोफोर शुटिं जोब्बाय जोंना दिनै दा न'आव थांगासिनो 5ता जाबाय स' नोंथांमोना कमेन्ट्स खालाम लोगोफोर बोरै मोनखौ नायनानै